बैग्रि खावदोंनो बैग्रिया जाग्रो खस्थ' हांसिना खावबाय मारै गान मासे बेला मा मोनसे खावना लाबोदों आं मिथिबाय मा बुस्थु बैग्रि खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन बुजिबक्स इउटुब चेनेलनि भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो खेनसेबा बरायनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ मा जागोन आं मिथिला जिखुनु ब्लग लालांबाय थानोसै आं दैमु रानाव फैदों गान खनगोन प्रेक्टिस मेसाप संनि दैमुआ नै भिडिअ दिखांगासिनो इथिं माबाया आइफन लाबोदोंना आइफन गोदान दा गाइस बे मोजांसो आइफन 600 बियो बाजै हामफे आरो धनिष्कानि भिडिअ क्लिपानो गोमाना थाबाय दायो आं सा लोंनानै थांसै सं प्रेक्टिस खालामनायनि सिगां जोङो बेल बिलि लांफैदों माने फुजानि थाखाय दिमु लाहोनो नांगौ जादोंनो नै दिमु आथिं दानगासिनो दायो जोङो बेल बिलिखौ दानखांबाय थांसिगोन दायो मुगरिथ' बिसानिखो मानसियानो गैया जे है जेबो नङा थां लाना फै थाइसे थाइनैल' जानायालाय माखाय लाबो 10थासो लाबो खारलां गोरा खादे बैग्रि खावदोंनो बैग्रिया रायाखै राबाय ओइ गिदिरखा रानायखौ खाखादो फैदो क्या खा रहे इतना समय दूसरों को नहीं तो अरे पहले मैं तो खाऊं खादो फैदो टाइम गैला ना जोंनाव मार गोदै जानानै बिनिया गिदिर बादामालि जायोलै बादामालि मालिकानो बाराय हरनो हादों उनाव भिडिअ नुनानै नोंलाय बेसेबां जानोखाय जाजोबनो हाया ना नोङो बारा खानाय खियालै समझ रहे हो आप फैदो जाबाय फैदो गोथां सिखादों ओमफ्राय फिसा no फैदो गोथां सिखायो नों गोदैसो फैदो खालामना फैदो है बे गोरलैसो जानायालाय गोदोनाय नङा जाग्रो खस्थ' हांसिना खावबाय मारै गान मासे बेला जानायालाय गोदै नामा खिथुआव सुगार बुरायला जायाब्रामा खिथुआव सुगार आंनो होनखादों गोदै जागोनब्रा जालाय गोदै ना दायो जोङो बेल बिलाइखौ लानानै थांसै ओमफ्राय बाजै हामफेनो बैग्रिखौ होनोसै जायोना जाया नायनोसै र' गुन्दै लायनो सानदों नै बाजै ओइ मा गोबोरलाय लोमदों आंनि मबाइलाव नाखौ मेगनानो गोबोरलाय जादों आब' ओमफ्राय नोंसिनि बाजै हामफे ओमफ्राय आब'नि थाखाय खावना लाबोदो खिथा आंलाय मालायनि फिथाखौलाय बोरै खावना लाबाय लोगो Gak mau bayar kita deh, hah? Tang, kita. Nina kamera dami thar Tapi kamu udah kayak lagi mah. Nih market kita. Mau kau nak dah minta kayak? Mau tu? Bakery kau nak lapar lagi, obra. Muncul? Oh, angin sedang gua kamu tinggal langsung nge. Kau cak? Angin langsung lagi. Dhaniska bibi ya. Yes, welcome to my camera. Oh, sorry, my mobile. नोंथांमोनखौ. दंफांनि aja नङा. दंफांनिसो लाबोदों. ग्रिलखौनो मोनजायासै बिथाङा देनां खावना लाफिनगोन दे
दे नुहां साया माया सोर जाखो नों अनसुलि सोर जाखो नों अनजालि जाबलि नै मेथाइ प्रेक्टिस खालामनो थांगासिनो स' गाइस आं दामनो रोंखाया ओरैनोसो दामनानै खननो आरो उनाव ट्रल खालामनाङा खामबाबो मोजांसो मोनो आं एसे ट्रल खालामनो भाइरेल खालामनो खातार नामा तुम्हें कोई और देखे तो जलता है दिल बड़े मुश्किलों से फिर संभलता है फिर क्या क्या जतन करता हूँ तुम्हें क्या पता हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना हमें तुमसे प्यार कितना हवाओं में बहेंगे घटाओं में रहेंगे तो बरखा मेरी So guys, आं मेथाइ खननो रोङा जास्ट ओरैनोसो आं गरम मोनजोबबाय गोजा जाबाय नामा रिलाव जायाखै रिलाव गोजा जाबायथ' आरो नै ब्लगा केमेरा हमदोंमोन थेंक इउ लोमजादों नै आगैया ओंखायनो 1 2 3 go Paki paki mon paki logamu जायाखै दामनाया Daulat pasti jahilaya Roza roza fungbai Lana pisijam untau jaya दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो थुनानै ला अब्ला लोगो मोनसिगोन गुबुन मोनसे भिडिअआव अब्लासिम ब्रें पेज ट्राइबल हेट्रेड बाय